फानजारियाव दं आं, नों हाबबोनो नामा? फुङावनो सिखारनो होननानै उन्दुनाय हरावसो बिरग'यो मेगननि निसा। आरो आं बेरलाव नायनानै सिमां नुयो। बयहाबो थायो बिब्दिनो गोरबो गाग्लिनानै खायसो खालामग्रा, जायहा दं जिउ गैयै बुंफोरलु। हाग्रामायाव लामा दिहुननो थांदों बियो, होलांदों आंनो सोरनि आसान जरा, आरो गांखं खाख्रबनो दिरुं दोंसेनि ससेखौ गावलांदों। खैफोदा मोखां सिनाया बेखायनो। बियो फैफिनगोन लामाखौ लानानै आं फोथायो। सानदों आं, खोनादों नामा नोंसोर? खोमाखौ गोथों खालाम, एसे लासै लासै बुंगोन आं। आंनि सिगाङाव दोंनै लामा दं, लोमलानायखौ थेनोना खामलाबनायखौ खोमोरनो। फबसिन जाबाय सोरां, जेराव खोमसि बेनो जोंनि हां। गिनो नाङा, अख्राङा गंग्लायबोआखै। बयबो रासिन गावखौ दैदेननो थाखाय। निहोरा खुद्रिनायमोनब्ला बेबो बुखागौमोन उखुम मुदाखौ। गासैबो बायगर जानो हाया, आं फोथायो। हाग्रामायाव लामा दिहुननो थांदों बियो। आं हारसिं बबेखानि गालांदों जोबथेनानै। बियो फैफिनगोन लामाखौ लानानै बेखायनो। जुनाद फालो, नोंखौबो खायसो खालामदों नामा? आंबो नै फानजारियावसो दं, नों हाबबोनो नामा? रैखाथिनि थाखाय सोलेर गाग्लोब जानायनि हेंथायै बिग्रायनोना फानजारियाव उदांस्रि नागिरनो? फुङावनो सिखारनो होननानै उन्दुनाय हरावसो बिरग'यो मेगननि निसा। आरो आं बेरलाव नायनानै सिमां नुयो।